खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 19 आगस्ट 2023 बाराय जाबाय सुनिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। मरिगाव जिल्लानि सिङाव थानाय लाहरी घाटआव हाग्रा बिफाना गोख्रों सिग्रोमनानै सासे सुबुंनि नखरनिफ्राय 2.5 किल'ग्राम जानाय मैदेरनि आथिंजों लोगोसे जाथायाव लोब्बा थानाय बे सुबुंखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय आजमत आली। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायाव सानै सेंग्राफोरा जायगायावनो जिउ गोमादों। डिब्रुगड़ जिल्लानि सिङाव थानाय बगिबिल साखाथिनि राजा लामायाव सानै सेंग्राफोरा गावसिनि बाइकजों स्पिडआव थांबाय थानाय समाव गुबुन गंसे टाटा टियागो गारिजों सौदावनानै जाब्रबथाय जानानै अबथिरायै जायगायावनो जिउ गोमादों। थैनाय सानै सेंग्राफोरनि मुङा जाबाय हिरक ज्योति पाटिल आरो जगत पाटिल, सानैबो धेमाजि डिस्ट्रिक्टनि थागिबि। बर' इउटुबार आरो एक्स एनडिएफबि अफ्रि दैमारि बिथांनि जानानै गुवाहाटी नोगोरमायाव थानाय एक्स एनडिएफबिआ इउपिएल हानजानि गोख्रों दैदेनगिरि आरो बर'नि एक्टर जोंसां ब्रह्म उर्फे फैला जे बरगयारी बिथांनियाव निमाहा बिदों। गिबि गिबियावनो फैला सारनिसिम आं खुलुमहरो। अफ्रि दैमारिनि जानानै आङो एक्स एनडिएफबिनि जानानै आं फैला सारनाव आं निमाहा बियो। मानो होनबा मैयानि समाव भिडिअखौ अफ्रि दैमारिया हगारदों। दा अफ्रि दैमारिनाव आं सोंहरदों भिडिअ हगारखांनायनि उनाव जेनेबा फैला सारा माबाफोर लिरफ्लांदों नामा आरो अबेबा चेनेलाव बुंदों नामा। बे समाव बुंदों बियो बड'लेण्ड बुब्लियाव एसे खोनासंलाय होनना बुंदों। बे समाव आं खोनासंनानै मोनफ्रोमबो फैला सारनि लिरनाय आरो माखासे चेनेलफ्राव बुंनायनि सायाव आङो नुबाय माखासे खोथायाथ' माने एक्स एनडिएफबिनि खामानि मावनायाव जाहाथे हेंथा होनायखौ लिराखै आरो बुङाखै। बिनि थाखाय आं अफ्रि दैमारिनाव आं सोंहरबाय। सोंहरनायनि उनाव बियो माने मानसिया टेनसनाव दंमोन आरो ओमफ्राय टेनसन माने साननैसोनि सिगां अफ्रि दैमारिया बुंहरदोंमोन गावनि गथ'फोरखौ स्कुल खुलिनायनि उनाव हस्टेलाव दोनहैफिननो थाखाय थाखा आखायाव गैया आरो न'खराव माखासे जेंना जाबाय थादों होननानै आं खोनानो मोन्दों। आरो लोगोसे सान हर बिथांमोना ड्राग्सनि बिर'धि आरो माखासे दुथां मानसिफोरनि एसे अपारेशन सोलिगासिनो दंमोन। दा बिथांमोना जानाय लोंनाय बेफोरनि माखासे एसे खस्थ' मोनबाय थादों होननानै खोनादों। दा बेफोरनि थाखाय अबेबा माबा मोनसे खोनासंफ्लांदों नामा बेखौ माने दिनै अफ्रि दैमारिया गावनि चेनेलजों फंसेबाबो बुंहरफिनोबा मोजां जागोन। नाथाय आं अफ्रि दैमारिनि जानानै आङो फैला सारखौ जाहाथे अफ्रि दैमारिया जा बुंफ्लांबाय आरो गावनि चेनेलाव हगारफ्लांबाय बिनि थाखाय आं एक्स एनडिएफबिनि जानानै जाहाथे भबिष्यतआव फैला सारा एक्स एनडिएफबिनि सायाव दुखु मोना आरो अफ्रि दैमारिनि सायाव दुखु मोना। लोगोसे दिनै बाख्नायनो गोनां फैला सारखौ माबा मोनसे लिरनायाव माबा मोनसे बुंफ्लांनायाव दिनै बर'नि गेजेराव जों गिबिसिन बुंनांगोन सोरनिबा गोरोन्थिखौ दिनै फैला सारा बुङाखै दे आं थानायाव केस हैगोन, आङो थानायाव केस हैनो आं थांगासिनो दं। बे जोबोद बर' समाजनि गेजेराव जोंहा फैला सारनि खोथाफ्रा दिनै बाख्नायथाव। दिनै माखासे गोरोन्थि खोथा बुंफुंनायखौ दिनै गावनि माखासे बर'नि रावजों बा गुबै माखासे गोसो गोथारै बे दिनै अबेबा खोथा फरायनायाव माखासे जुदि मिस्टेक जादोंबा आरो माबा मोनसे बुंनायाव माबा मोनसे जादोंबा बेखौ बियो माखासे एडभाइस हरदों। दा बे एडभाइस हरनायाव अबे गोरोन्थिया मा जादों बेखौ माखासे सोदांलायनायाव बेबायदि सोदांलायनाया जोबोद मोजां। मानो होनोबा जाय बुंजाग्रा आरो जाय बुंफ्लांग्रा बेबायदि माखासे सोदांलायनाया जोंनि बर' समाजनि गेजेराव गोनांथिथार। दा जों नुदों मालाबा समाव माबा मोनसे जुदि बुंफ्लाङोबा डाइरेक्ट पुलिसनि थानायाव थांनायनि सोरबाया खुगायाव ओंखारो आंखौ ओरैबायदि बुंदों आं डाइरेक्ट केस होगोन। सोरांबानो जोंहा माबा मोनसे बुंफ्लांबानो केस। आरो जायफोर बुंफ्लांग्रा बिथांमोनाबो सानै हयै बुंनाया मोजां। दा बिनि थाखायनो आं गले गले आं बारा गोलाव बुंनो सानाखै। एक्स एनडिएफबिनि जानानै आरो अफ्रि दैमारिनि जानानै आङो फैला सारनाव आखाइ खबजोबनानै आं गोरोन्थिनि सायाव आं निमाहा बियो। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।